दिनै तामुलपुर साब डिभिजनाव लोगोसे भेरगाव साब डिभिजन आरो उदालगुरि साब डिभिजनाव भारतनि इलेक्शन कमिशना फोसावनाय जि रिडिलिमिटेशननि एबा समस्ति दाफामनायनि बेलायाव मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ बेनिखायनो लानाय जादों जे जोङो सानदोंमोन उदालगुरिया मोनद' समस्तिखौ लानानै एबा 6 शिड्युल एरेन्जमेन्टनि सिङाव थानाय जि मोनद' समस्ति बेखौ लानानै मोनसे पार्लियामेन्टारि समस्ति जागोन बेखौ जोङो सानदोंमोन आरो बियो जोंनि डिमान्डमोन। नाथाय थांनाय 20 जुनाव फोसावजानाय जि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव जों नुबाय उदालगुरि समस्तिनि अनगायै बेवहाय दरं मुङै बियो फोसावजादों। दा बेनिखायनो जोङो बिटिआर हालामाव थानाय मोनद' समस्तिनि जे रायजो राजाफोर बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रा जों खुद्रिसारनायखौ जोङो दिन्थिदों। मानोना जोङो बेखौ मालाबाबो गनायना लानो हाया। जि 6 शिड्युल एरेन्जमेन्टआव जोंनो मोनद' समस्तिया जोंहा दंखायो। दा बे मोनद' समस्तिजों मोनसे लकसभा समस्ति जानायनि मोनसे क्राइटेरिया बेवहाय जोङो नुदों आरो बेबायदिनो आसामाव एबा कार्बि आंलंआव आसामनिनो कार्बि आंलंआव मोनसे जि मोनद' समस्तिखौ लानानै बेवहाय मोनसे पार्लियामेन्टारि समस्ति जानो हायोब्ला जोङो उदालगुरि समस्तिया मानो जानो हाया बे मोनसे जोंनि सोंलु। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआर हालामाव थानाय जि गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोर ज' जानानै जोङो दिनै सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो बे सोमावसारनाय हाबाफारिया कन्टिनिउ जागोन जेब्लासिम भारतनि इलेक्शन कमिशन एबा आसाम सरकारा जोंनि जि दाबि उदालगुरिखौ लकसभा समस्ति हिसाबै जेब्लासिम गनायनानै लाया अब्लासिम जोंनि सोमावसारनाया गोख्रोङै थांबाय थागोन आरो बेखौ जोङो कन्टिनिउ खालामलांबाय थागोन। कोअर्डिनेशन कमिटि फर उदालगुरि HPC डिमान्ड कमिटिनि बानजायनायाव दिनै जोङो मोनथाम साब डिभिजनाव 2 घन्टा धरना कार्यसुचि लानाय जादों। बेनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो मोनथाम जायगाया जाबाय उदालगुरि साब डिभिजन, भेरगाव साब डिभिजन आरो तामुलपुर साब डिभिजन। जि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया थांनाय 20 जुनाव जि मोनसे खसरा जि पार्लियामेन्ट सिटखौ लानानै जि फोसावनानै होबाय बेवहाय जोङो उदालगुरि कन्स्टिटिउन्सि जि पार्लियामेन्ट लुबैनाय बे जनगोष्ठी बा ट्राइबेल हिसाबै जोङो मालाबाबो गोजोननाय गैया। बेनिखायनो दिनैनि बे 2 घन्टा जि धरना हाबाफारिनि गेजेरजों जोङो माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ जोङो दिनै माने सोंखारिनो लुबैदों। जिहेतु जि उदालगुरि कन्स्टिटिउन्सिनि आन्डाराव गोलैनाय जिखिनि मोनद' जि LAC बियो मोनसे 6 शिड्युल एरियाजों दाजानाय। बेनिखायनो जिहेतु कार्बि आलं आरो डिमा हासावखौ माने ज' लागायनानै जिहेतु 6 शिड्युल एरिया बेयाव मोनसे मोनद' LACखौ लानानैनो मोनसे पार्लियामेन्टारि सिट बानायना होनाय जादों। ओंखायनो माने जि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ जोंनि खेत्रआव बा जि बिटिआर ओनसोलनि जि रायजो राजा बा ट्राइबेलफोरखौ डिसक्रिमिनेसन खालामनाय जादों बेखौ लानानैनो दिनै माने दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला माने राभा छात्र घन्टा बर' थुनलाइ आफाद लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद बा मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा ज' जानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनैनि बे धरना कार्यसुचिनि गेजेरजों इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जुदि खोनासंनानै खामानिखौ मावाब्ला बेनि उननि हाबाफारियाव जोङो बेनिख्रुइ गिख्रंथावसिन हाबाफारि लानाय जागोन। आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो जोंनि मानगोनां जिखिनि रायजो राजा बा मेलेमजिबि बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों। बेयो मोनसे पलिटिकेल जि डिप्रेसन बेखौ खालामनो नागिरदों। ओंखायनो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जिखिनि खामानि मावनो नागिरदों बेवहाय जोङो बिटिआर ओनसोलाव थानाय गासिबो माने ट्राइबेल जनगोष्ठीफोरखौ जोङो खावलायदों आरो जोंनि जि बर' माहारिनि मेलेमजिबि बा समाज सिबियारि गासैबो माने दैदेनगिरिफोरखौनो जोङो दिनै बे धरनानि गेजेरजों हांख्रायहरनाय जाबाय।